थांगोन नोंथां। देलाय थै मा नागिरखो? अबाव थांगोन नोंथां? बा देलायसोदों। Yes, no reaction. देलायसोदों। No reaction, no reaction. नोंलाय नों गोख्रै स्न'फ्रा। मानो होआबा? बै मेथाइ बायना हरलाय गामिनिफ्राय। मेथाइ बायनानै हरा। हरग्रा थाइबा। सुनानै होआखै जुथाखौ रावबो नोंथां। नै थांसैलाय लोगोफोर, जोंहा बोराय बुरै माल लायनो। बायनानै। साहारा मलाव नै जोंहा ना लायनानै फैबाय लोगोफोर, नाया थफ्लानैखा। ना लाबोबाय। 1 केजि 1 केजि। थफ्ला मोननै। नोंथां उखैबाय? ना लायबाय, लानो होयाना। लाबाय। दिनैहाय माबा नङैखाय बारा भिर नङा ने मानसिफ्रा। खि लानो नागिरदों आं लोगोफोर। माखौ लायो दे? माखौ लायो दे नायदो, माखौ मोजां मोनो। नै लोगोफोर, जोंहा बुरिया मा लानो नागिरलायखै? नै मा लागोन? चावमिन नागिरदोंमोनलां। चावमिन ओमफ्राय मा? नै लोगोफोर। बेबो लादो, बेबो। मेगिया बायदिखौ लानोसै ना? लायदो, होद, नङाबा नांलादां मेगिखौ। हा? ना लागोन? फिसा मोनसे लानोसै दां। ए लायना नायखाबायलै जोंना आसोला। दे थाब थाब नायदो, टाइम जाबाय, ओंखामबो उखैबाय आं। दङ दा ने? लादो। नैबे आसारखौ बिराद मोजां मोनो आरो जोंना बिथांमोना। गावलाय। बिथांमोना होननानै नाम होलायदां। औ, बे बिसालखौ लादो, बे बिसाला गोथाव आरो बिसाल पापड़। गोथाव मोनो जोंहा। बेखौल' मोजां मोनो, ओमफ्राय बेलेगखौ जानो बायो। ओइ साबन हिरि दंजोबखायो, लांला दिनै। साबुन दं। मोनसे ला, मोननै लाब्ला मोनसे लाबा डार्कसो दां। थाब थाब खामदो नोंथां। जों नेक्स्ट टाइमाव माखौ लांदोंमोन दाखालि लास्ट टाइमाव? बेनो, बेखौनो लांदों लोगोफोर, आं बेखौसो फुनो दाना। गुफुर हेनसाम जायो दानिया बेखौ फुनबा। नंगौ दा? गोथावसो नै फुनो दा। मा फुनसोयो नोङो? मास मोनसेयाव फैगाफ्रामबो रासन लांफैगाफ्रामबो सेन नांगौ बेनो फाग्लासो। दे लादो, लायोबा मोनसे लादो। बोराय लाया। अबे नों गानगोन बेखौ? लाखांबाय, थांसै। थांसै, जोब्बाय। मा मा लाखो? बायदि बायदि लाजोब्बाय, बेगानो मोननै मोनथाम नै। हाब, मा मा लाखोलै? नै मम'स जानोबा। जानोबा। न' फारसे थांनोसैलाय दानिया। मा जलनानै? जाबाय जला जलनानै। मेंबायबो ना ने? नै खोमसि जाजोब्बाय लोगोफोर। नोंखौबो लादो माथो आंखौबो लादो। माजों थांगोन? लाइनाव ना? ओइ लाइनाव थांनो हागोन। ओइ नै नेगासिनो दङ। मा मा लाबोजोबखोलै? नै नाबो लाबोबाय, ना एवनोसै आं माखासे, नोंसोर बेखौ आवथायदो, मिथिबाय? नै पापर जाग्रा, हालदै, अरिय' जाग्रानो मोजां माथो, पपकर्न, चावमिन, हाब जाग्रा गोजालै माथो। मोनसे बेग दंबावो। जोंना आनबक्सिं खालामग्राया आयन गायफोरखौ आयन। बे बबिसो माबाया मा होनो? गोथाव जागोन। सासे वार्कार दङ, बे बबिसो रायलायनाय। पपकर्न। कौन सा फ्राई करो? बटर। मछली। हाल चाल मेंबाय ए, मेंबाय दा। सात समुंदर पार करके आया है। डिउटि थांबाय, डिउटिनिफ्राय फैबाय, होमबा मेङा जायो। दायो ओंखाम जानोसै। बे दाबा दाबा फ्राय खालामसै, गुन्द्रि संखाबाय एसे बावनांगौ नै। थफ्लासो दंबावो जानोसै। मा खालामखोब्रा नोंथाङालाय? बिलखौ नायफिनदों। मा फैबाय मलनिफ्राय फैनानै जाबाय लोंबाय। क्या कर रहा है? गुड। नै जोंना बेटिया थुरसि। मा जादों बेटि? थुरसि सुनांनायनि दाय। नाखौ सुनानै दोनजोब्बाय, नै सोनोसै दायो फ्रिजआवहाय। बे रौ, ओमफ्राय बे सान्दा, चंदा मेरिया मेरिया। बिदिब्ला दोनज्लायनोसै गासैखौबो। Good night, good night. Good night everyone, लोगोफोर, बाय बाय। आयु आरो। Tomorrow. आयु आरो।